Kokkwcharkha साल 14 October 2023 सालबारिव TTDC नि खुमलंगो ना थांतंगो तिप्रामथा बायरिंजा मेगा मास गेथारिं ते आरो फाइसक बायनाय मेघालय हास्टेल सीएम आबोनो तैने बेलायखिनो खातम खाजाबायखे जुगालिमुं चेंजाखा खुमलंगो तिनि रजुमा जुगालिमुंनो थांनि नायखा TWF नि आदंजों सिन्दु कुन्या जमातियाना खबुय TWF नि आदंजों माला देबरमा तैकुनि आदंरो अवदिखे अहम ददमखे तिप्रामथा तैबुबाग्रा बायरिंजा मेगा मास गेथारिंनि बागै हस्टेल दुखुरंगो ताम Kokkwcharkha तिप्रामथानि आदंजों सिन्दु कुन्या जमातिया तै माला देबरमा नायनादि सिमोलिबो बाय मीडिया ताकु सुनो बेलाखे खातम थगो खना चिनि 14 अक्टोबर खना चिनि बुबाग्रानि तुदुलमुं बाय कायसा बिराट कायसा कतर मास गेदेरिं दंगो आं दिनिनो मीडियानि बिसिङाव अबनो कबुंना मसङो जे चिनि ताकु मुकुक सं जारा दंनाय रक थामसानो जारा हामजाक दंनाय रक नरो जत्त ओ मास गेदेरंगो जत्तनो नां खायनि बाय कबुंगो ता निहिंदा जों कायसे मेसेज रहना नांगो चिनि थामसा तिप्रासा जों तिप्रासा दंनानि थाङै दंनानि हिंके चिनि कायसा सानमुं दङ अब हिंके ग्रेटार त्रिपुरालेण्ड ओ ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों दिल्लीओ मेसेज रहनानि नांनाय अमु तिप्रासानि जबासि ओ जबा जों अर कोनो पार्टी कालार नाया जत्त तिप्रासारनो ओ लोक कुटुम फाइबाय दिने आवसे कबंगाम जों तिने अर ताबु चिनि जे स्टेज तांमन जगाव खुमलुं सिन्डिकेट जों जत्तनो तिनि दङ तिनि अर चेयरमैन फाइजा एक्स सीएम चिनि चंद्र दुइरुपिनि फाइजा TWF नि एक्स वाइस चेयरमैन रक फाइजा गोबांमा जों तिनि अर बरमा सामतांमाने तुइदुल मुंनो तुइ जों तिनि नायकले दङ ताइ जों अमनो तुइ चिनि अ दाया साजंनानि रक जों अर जारा कमिटि दंनाय रक जों तिनि अर पाइलाय हाइलाय दङ जों फुंनि तिनि फाइजा कायसा मीटिंग फाय जों अर वाइसा फाय ताइसा हाइन हाइ मार्केटिंग थांग ताव ताइसा अर फाइजा आम बागै जों जतनो लेंप्र लाइजाक तामनि हिंबा जों लें लायनानि नांगो जबा हिंके लें नायनो ओ जबावो लें हिन तंखाय अबंग्या नबार गतर फाइबो बाति बायुं फाइफानो जों अबनो थामग्या ताम हिंके चिनि तिप्रासा थांनानि नांगो अब 184 जन हानि बंशधर 184 जन राजा चाइथमनि हा ओ हा जों जतनो चिनि हिन दाबि खलायो जों नायनाय खायके अब चिनि हा या हिनि मा हिनो तामनि हिंके चिनि हा हिंके जों सासन खायकेमो किन्तु जों जन ताबु जों सासन खाया बुइसे जन सासन खाय दङ आमबागै जबा गतर चिनि ओ खनानि साल मास गेदारिं बुबाग्रानि तुदुलुंगा बाय अजा जोंने लास्ट मेसेज जों दिल्लीआव रय जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड तुंनानि बागै जों जत्त चिनि जायति गुस्ति माफा ताकु बुख्रोनो गयो अर फायनाय चिनि बुबाग्रा खना दंनायनो चिनि हा बुबाग्रा ताइ फायनाय चिनि मेघालयनि चिनि मुख्यमंत्री कर्नाल सांमा मुख्यमंत्री फायनाय ताइ चिनबिन लगी एम ताइ एम रक फायनाय बन लगी आबनो बरक तामसनो Kokkwcharkha बरक जनो सपोर्ट खाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड सपोर्ट खाय बरक कक सानाय आम बागै जों खानाना नांगो जतनो डिसिप्लिन बाबे फायदि ताइ बंनि कक खानादि थांपुरबो जों गाहाम काय डिसिप्लिन तुइन थांलायनाय गारि गुरा जारा चालक नाय बरक गाहाम काय चालक फायदि जाते देरायातै अमो हुंकाय तिप्रासानि जबा अर देरा मंग्या जों सानथानिबो जों थांसा उङै खातुङैसो जों दंलायना नांगो काबलायनानिया आसुंना हामबा अच्छा बत मेघालयनि सीएम बत अर फाइ जे अर मास गेदारिं जे मानजांनाय माने ताम हाइमा दङ अमो कि तिप्रामथानो समर्थन खलायनाय ते ताम बागै माने खुमलुगन मा खलायया खुमलुंग हुंकाय चिनि कायसा सिटी खलाय तिप्रासारनि सिटी जों आगरतला शहर तिप्रामथा खलाया आमाहायाबले TWF नि मुं खलाय जागो YTF नि मुं खलाय जागो तिप्रामथानि मुं खलाय जागो जों कायसा चिनि सिटी चिनि सीएम मेघालयनि फायनाय बबो चिनि सिटी न नुगलांथों चिनि तिप्रासारनि सिटी बाहाय आबुनो ता अर खलायमानि कक हुंकाय बरनो चिनि सिटी न फुदुंनानि भबिष्यत जाते बरो बचिनि बागै चिन्ता खलायनानि ताइ तिप्रामथानो सपोर्ट खादा खाया खायो मानोना चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सपोर्ट खायो होननो फायनाय नाहिने आं मायनो आबो का बुबाग्रानो सनाय जेहेतु Kokkwcharkha आंचलिक दल बीजेपी आ NPP नि नेशनल पीपल पार्टी
National People Party. Inke oro je IPF ti BJP government tong hai bobo o jaga alliance partner ni khoroksa mukhyamantri ngi se bo phaina bo BJP ngi phai asuk se bukorono kobongnai ke bo sabo bo khoroksa BJP ni mukhyamantri ngi bo phayo manano boro alliance ngai abhai ke boi samani bagai abo kokye bo khoroksa ancholik dol se bo khoroksa chuno bobagrano support kemen bagai se boro phaine abo se chung joton silaina nago hambai tadi sari kanam sini media tak semua tabuk sini sagahati otak sentiga di sini amo tongo norong punya tongo ro sini kena 14 Oktober kena 14 Oktober sini mas jadi sini bobagrani tipang bai ini tongo main issue to jengjo to saimano iprasarongni survival ta existence bagai greater Tipraland am bagai kena sini mas gathering nai tai sini bobagra saklai jek tongo sini at least 30,000 tai jeng once over tai bo hainai hini 30,000 tamo 40 phano jeng lai thangmano sini borok oba hai jeng expect khai khana kalau ini CM khai borom rok khai ka norok ni jota ko khai bono palai ni omhara kono loa jiza ko ti na ja wan suja ko yes of course abo to once over ben tongo tami hinga kini Tripura hasto Meghalaya hastoni chief minister hai tongo chief minister of Meghalaya aga CK sangma bo hai tongo belai kheno jeng borom rei lamsoknai tai jeng saimano obviously jeng first time je puri jeng telio bi jana thango abur jeng support khai abar mini party ni jini MP Sanjay Singh অর্থাৎ সমাজবাদী নির্বাচনী প্রিয়ঙ্কা চতুর্বেদী বড় খাইনাই গ্রেটার টিপ্রালেনা সাপোর্ট খাইনাই जोङो आफुरो जोङो क काहम जोङो मेसेज लेखा सिनि बोबाग्रानि टिखाखौ जों जे फुरो दिल्ली फार्स्ट टाइम टाइमफोरो एके ऑब्वियसली खना जे सिके सांमा फाइनाय चिफ मिनिस्टर मेघालय बबो जोङो एक्सपेक्ट खायो बबो सिनि ग्रेटार टिप्रालेना डिमान्डनि जे सिनि बोबाग्रानि टिखाखौ डिमान्ड नि दंमानि जों डिमान्ड खाइ दंमानि सिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो एके बबो जों एक्सपेक्ट खायो जे बबाबनो सापर्ट खायनो खना फाइनाय एबेने जोंनो खूब काहम नो मेसेज लांनाय नों जों वानसुको norong party ni bukhaktui hekaba TWF ni bukhaktui ati prasani hoda hukumu mukumurok kabangma jota ko khai dire sumri mani ba omhai klai ka bon bisangtui ati prasaro ni hukumu phunungna ni omhai rok norok ni kuno wangsung mongrok loi jaro kiko dia abo to जों खना जरा जों Tripura माने तो जों जतो पान्दावनो जतो गैदरिंग नो जों ट्रेडिशनल रिचुमो इरि काने नि जों थायो इवेन जों खना वन सका और जे डेकोरेट खाइनाय खना स्टेज डेकोरेशन जों जोंनि ट्रेडिशनल नि लांगा बालि कासलें अबा हायरक बानि जों खना जोंनि ट्रेडिशनल जतो को बायनो जों खना मेटेरियल्स बायनो जों खना स्टेज जों डेकोरेट खाइनाय नि वन सका Tripura hostewo nadi जों जतनो जोंनि wan songma to bara nichu gya karon जों saimano tamin puilawo जों othubai jana ka जों phage jana nangranai karon je kono demand klai khemanya जों khalobai जों abo demand tong nangnai जोंनि bubagra every bini message no जों no saklayo je শুধু not only Tripura যত নর্থ ইস্টার্ন जों যদি খানসাङै যদি न जों खायगा हिंखाय टंखा हिंखाय जोंनि डिमान्ड दाथि साक्सेस संनाय जों वान सगो तामि हिनबा जोंनि Tripura हास्टेबो जों जत 19 दफा ताबो दालम लो खायके 20 दफा हांखा जों जत न यूनाइटेड खायका यूनिट खायका ऑफ कोर्स दाथि न जोंनि ग्रेटार टिप्रालेण्ड जोंनि सार्भाइभल नि बागै जों जे डिमान्ड खाय दंमोन अबो केन्द्र सरकार अर्थात सेंट्रल गवर्नमेंट ऑफ इंडिया बर वान सगो जों खाव जों tai ka ko khangka tam wan so नायदेव बाहाया रिंजा गया रिंजा गाव बाहाया कारण सिनि बुबाग्रा जे जागाव साइतो नॉर्थ ईस्ट यूनाइटेड इनकासे जोंताबो थानसां केसे जिनि Tripura जे खुंथाय बारा जिनि जे मोखां सलाय जा खुंथाय बारा जतनि यूनाइटेड नांनाय कारण जों मेघालयनि जेफुर नांगो जोंहाफुर जिनि Tripura हास्टेबो जों बंग चवा चोरनाय अर्थात चिनर बीजेपी नि जारा बीजेपी बाय जे आईपीएफ बरक जे एलायंस पार्टनार ताबो गवर्नमेंट बा आरोबो अबाहायनो माने आंचलिक बाय बीजेपी रो आरोबो कायसा गवर्नमेंट नङै दं गाहाय फानो बन आरो बर मेजॉरिटी
खाया दिबा काम बाकी न बंगने आंचलिक पार्टी अर्थात रिजनल पार्टी बंगार चीफ मिनिस्टर साबो चिन तुम थाई बारा एका आ सापेखे बुबाग्रा बनो नुखा अर्थात जोंनो काम मेसेज रलांनाय जों अबाहायनो नायो जोंनो ताइबो चौबा चौथुम बुबाग्रा अबाहायनो नायो चि नॉर्थ ईस्ट नि नॉट ओनली मेघालय थिनांगो जों वानसो ताइबो मान नॉर्थ ईस्ट नि बिसमा जे स्टेट दंनाय आ स्टेट नि बताइबो चीफ मिनिस्टर न बुबाग्रा नुइ तुमनाय नॉट ओनली मेघालय जों वानसो गाबो